खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मैयासो बिदाय लाबाय आरो बिदाय लानायजों लोगोसे बे समाव माबे मोनसे राजखान्थि हानजायाव जयनिं जागोन एबा जगदान जाहैगोन लोगोसे माबे विधानसभा बियाबाव बिसायख'थि गेलेनानै रायजो राजाफोरनि खामानि मावनायनि थांखि सुजुदों बेखौबो लानानै दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायथिना होखाबाय। बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोनसेबो गैला थामहिनबा बैसागु फोरबोनि सिगां सिगां आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगां सिगांनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अराय समनि थाखाय बिदाय लाबाय दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा फैबाय थानाय एबा दिनै एबा गाबोननि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबहैसिगोन एबा जयनिं जाहैसिगोन। बेनि उनाव 46थि उदालगुरि LAC आव एबा 46थि उदालगुरि विधानसभा बियाबाव बिथाङा बिजाथि गसंनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बिजाथि गसंनानै बिथाङा बिसायख'थि गेलेगोन होननानै बे समाव रोखा फोरमायथिना होदों दिपेन बर' बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि दिनै एबा गाबोननि गेजेरावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जागोन आरो फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय बिथाङा बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। बयनिबो परामर्शनि गेजेरजों बयबो आफाद गौथुम जोंनि वेलविजारनि परामर्शनि गेजेरजों 11टा बाजियाव उदालगुरिनि सहरनि बे दुर्गा मण्डपाव हारिनि हाबा मावलांनो ओनसोलनि हाबा मावनो बयनिबो जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय इउपिपिएल दोलोआव आङो जइन जागोन। किन्तु आं बेखौनो आपिल खालामदों जे जिखि दोलोआव आं थाया मानो गुबै एजेन्डाया जाहैबाय जोंनि सुक्तिनि दफाखौ मावफुंनांगौ, बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनांगौ आरो सिस्टेम आरो बेबस्थायाव थांनानै हारि दानायनि खामानि मावनांगौ। लोगोसेनो रायजो राजानि गांनाय उखैनाय जौगानाय गोदान मोनसे मिजिं जि जुब शक्ति जि इयुथ लिडार हिसाबै खामानि मावनांगौ आरो बेखायनो आङो खावलायदों गुबुन गुबुन राजखान्थि आफाद दोलोफोरखौबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जिहेतु आं राजखान्थियाव गोदान जागोन आं बेबायदि प्रफेशनेल पलिटिक्स खालामनो फैयाखै आंनियाव बेबायदि माने बायदिसिना थासारिनि पलिटिक्स खालामनायनि दा परिबेस गैया। बेखायनो आङो खावलायदों जे गासैबो आंखौ मदद होनांगौ, गासैबो एबसुनि 25 बोसोर जात्रानि फारसे सन्मान होनानै जाहाथे बयबो अनसायो मदद होयो आरो रायजो राजाफ्रा मोनसे सन्मान होयो बिनि थाखाय आङो खावलायदों। खारन पलिटिक्सआ जोबोद क्रिटिकेल क्रुसियेल आरो जथेस्थ प्रत्याह्बान आरो चेलेन्जेस दङ। किन्तु बे प्रत्याह्बान आरो चेलेन्जखौ नेवसिनानैबाबो जों आवगायलांनांगोन हारि आरो समाज दानायनि थाखाय, ओनसोलनि जौगानायनि थाखाय, रायजो राजानि जौगानायनि थाखाय। गोजोन्थों।